दिनै भट सानाय आरो नोंहाबो गावनि बिजाथिनि जिथु नैबे सालाकाटि बियाबाव बारनाय दिनैखौ जों नुनो मोनदों। गिबियावनो आं फुंबिलिनि समाव आंनि जे भट बेखौ आङो गौरां हाई स्कुलाव देबोरगाव समस्थियाव आङो होनानै फैबाय। आङो जिहेतु सालाकाटिनि बिजाथि बे हिसाबै आङो दा कालिफुख्रि हाई स्कुल आरो नैबे हरिगाव जे खुरसाखाथि जे सेन्टार बे सेन्टारखौ आङो भिजिट खालामफैदों। रायजो राजाफ्रा लासै लासै ओंखारबोदों, सान्दुंबो गोसा, गोबाङानो ओंखाम जाखांनायनि उनाव फैयो, न'नि खामानिफोरखौ मावखांजोबनायनि उनाव। नैबे एलपि स्कुलाव बारा गैया, 600नि एसेल' बारा, गतिके बिथांमोना माने हयथ' 2-3टासोआवनो जोबहैगोन बेखौ मिजिं थिदों। आं बयखौबो खावलायनो लुबैदों जे जोंनि गासै बिटिसि ओनसोलावनो दिनै सानसेनि जे भट बेयो जाहाथे गोजोनै जाहाथे जोबलाङो। मानोना मानसिफ्रा गोसोखौ थिग खालामनानै लाखाबाय, सोर बिजाथिखौ सायख'गोन, बबे पार्टिखौ सायख'गोन बेखौ रायजो राजाफोरनि गोसोआव दंखायो। गतिके आं बयखौबो खावलायदों गोजोनै गावबागाव पार्टिनो गावबागाव भट होयोबानो बे मोजाङै मोजां बारलांगोन। आरो जाय सरकार दागोन बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखासिगौ। जोंहाथ' जोबोद माने गोसो फोथायनाय दङ जे एबार UPPLआ हारसिङैनो बुरजाथार समस्ति देरहानानै सरकार दानो हागोन। मानोना रायजो राजाफ्रा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननाय जे सरकार, बे सरकारनि हाबा हुखा मावनायखौ मिथिदों। फरायसाफोरनि थाखाय, आइजोफोरनि थाखाय, गेलेमु बिथिङाव, कालसार बिथिङाव, थुनलाइयारि बिथिङाव, गुबुन गुबुन बिथिङाव प्रमद बर'आ जे मोनसे गुस्लायनाय, मोनसे सोलायनाय, मोनसे दावगानाय जे लाबोदों बेखौ नोजोर होनानै बयबो UPPL सरकारखौ मोजां मोनदों। आरो बेनिखायनो नैबे बाराव आरो नैथि खेबाव प्रमद बर'आनो गोबां माने देरहासार जानानै सरकार दानो हागोन। बेसेबांसो सरासनस्रा आगोलफोरनिखौ नायोबा बेवहाय 79% जादोंमोन सालाकाटि समस्तियाव। एबार बेबायदिनो 80%सो जों आसा खालामनो हायो। मानोना एबार नुदों जे बयबो गोसो होदों जे गावबागाव पार्टिखौ देरहाहोनो थाखाय। मानोना बिटिसि सरकार दाखांनायनि उनावनो 7 दानसोनि उनाव MLAनि बिसायख'थि जागोन। गतिके बयबो माने गोसो होदों जे सरकारा जोंनि पार्टिना फैनांगौ। बेबायदि हिसाबै पलिं जे पार्सेन्टेज बे पार्सेन्टेजआ 80% जानो हागौ। सालाकाटि समस्ति हिसाबै नोंथाङा माबायदि आसा खालामो? सालाकाटियावथ' जे दिननिफ्रायनो जों फोसावदों, हाबाफारि लादों, रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाब मोनबाय थादों। मानोना रायजो राजाफ्रा नुदों जे थांनाय गोलाव समाव BPFआ सरकाराव दङमोन सालाकाटि समस्तियाव। सालाकाटि समस्तियाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथानफोरबो गैया। दा बेफोर गासैखौबो नोजोर होनानै बावहाय जिहेतु प्रमद बर'आ सरकार दागोनबा नैबे समस्तिनिफ्राय माने UPPLनि जे बिजाथि बेखौ बिजाथिखौ देरहाहोनानै सालाकाटिनि जौगानाय नांगौ बे बाथ्राखौ बयबो सानदों। आरो बेनिखायनो कुनु हारि धोरोम बासियाजासे लोब लोब रायजो राजाफ्रा UPPLखौ मदद होदों। आरो बियो दिनै माने मोगथां महर मोनबाय। फुंनिफ्रायनो जोंनि सापर्टारफ्रा फैदों। जोंहा मोनसे साननाय दङ, UPPL न'खर साननाय, सोद्रोमा साननाय। बेवहाय जों गोबां जोंनि गेजेराव दं 27-28 हाजारसो जोंहा फेमिलि माने सोद्रोमा दंखायो UPPL पार्टिना। दा बेखौ नायोबा बेवहाय 53,000ल'सो पार्सेन्टेज जुदि 80 लायोबा बेवहाय 47,000 फैगोन। दा बेहाय जुदि जोङो 27-28 जानानै जोंनि न'खरनि खाबा बेवहाय खुनु जेननायनि बाथ्रा गैया। गोबां भट मोननानैसो जों बेवहाय देरहासार जागोन। फैगौ 26 तारिखआ जितु भट साननाय सान, UPPLनि थाखाय माबायदि सान जागोन? UPPL गोजायै जोङो मैयासिमाव जोंनि जे साननाय जोंनि पार्टिनि 25था जों मोननानै दङ। 25+ जागोन, माइनास जानाय नङा, 25था प्लास जागोन। आरो हारसिङैनो सरकार दानो जों हागोन।